আজি ওদালগুৰি জিলা BPF আৰু তামুলপুৰ জিলা BPF একেলগে লগ লাগি যেটো ডিমান্ড সমষ্টি ডেলিমিটেশ্যনৰ কথাটো লৈ পেলাই ডিমান্ড কৰিছিল যে ওদালগুৰি এটা লোকসভা হ'ব লাগে, কিন্তু এইটো নহল। ইয়াৰ কাৰণে আজি আমাৰ ওদালগুৰি জিলা আৰু তামুলপুৰ জিলা BPF হিচাপে এইটো মানে প্ৰটেষ্ট ৰেলী হিচাপে আজি ওলাব। এতিয়া ওলাই আছো। যেন হওক আমাৰ কাৰণে খুব দুৰ্ভাগ্যজনক। ইয়াত মানে UPPL আৰু ABSU লিডাৰসকলে খুব চুপচাপ আছে মনে মনে। তাৰমানে ইহঁতে হ'ব দিয়া নাই। প্ৰপ'জালটো ইহঁতৰে। ওদালগুৰি লোকসভা যিটো হোৱা নাই নালাগে বুলি কোৱা প্ৰপ'জালটো প্ৰমোদ বড়োই দিছে UPPL আৰু ABSUয়ে ছাপোৰ্ট কৰিছে নিশ্চয়, যাৰ কাৰণে আজি চুপচাপ মনে মনে আছে, একো ৰিয়েকশ্যন নাই। ইহঁতে কৈছিল আগত আমিও ডিমান্ড কৰিছোঁ ওদালগুৰি লোকসভা হ'ব লাগে বুলি, কিন্তু আজি একো ৰিয়েকশ্যন নাই, চুপচাপ। তাৰমানে ইহঁতে বোমা ফুটাবলৈহে বাকী আছে, মাছ মাংস খাবলৈহে বাকী আছে। হৈ গ'ল যে ওদালগুৰি একটা লোকসভা নহ'ল, ভাল ইহঁতৰ কাৰণে। তেওঁলোক প্ৰমোদ বড়ো বা ABSUৰ নেতাসকলে যিটো ৰোল লৈ আছে BTC ধ্বংস হ'বলৈ কৈ আছে। আপোনালোকে চাওক, এতিয়া তামুলপুৰ জুডিচিয়েল যিটো কোৰ্ট, সাব ডিভিজনেল যিটো জুডিচিয়েল কোৰ্ট, এইটো ৰঙিয়াত গ'ল BTC বাহিৰত। হিচাপতো BTC ভিতৰতে আমাৰ মুছলপুৰত চলি আছিল, মুছলপুৰতো চলি থাকিব লাগে। আজি এটা পিছত এটা BTC সম্পত্তিবিলাক হৈ আছে। প্ৰমোদে সেইটো বেচি পেলাই খাই আছে, বিক্ৰী কৰিছে বুলি আমি ক'ব লাগিব প্ৰমোদ বড়োক। ABSU নেতাসকলে ইয়াত কিয় একো মাত মাতা নাই? তামুলপুৰ সাব ডিভিজনেল জুডিচিয়েল কোৰ্টটো ৰঙিয়াত লৈ গ'ল, ইয়াৰ ওপৰত কিয় মাত মাতা নাই? মন্ত্ৰী আছে, MLA আছে, চৰকাৰ একেলগে আছে BJPৰ লগত, এইবিলাক কিয় প্ৰটেকশ্যন কৰিব পৰা নাই? আচৰিত পাইছো আমি। BTC চৰকাৰ ভাঙি যায় বুলি ভয় খাই পেলাই এইবিলাক নকৰে নেকি? BTC চৰকাৰ ভাঙে না নাভাঙে, কেনেকৈ ভাঙে? ইহঁতেতো এবচলিউট মেজৰিটি না, ইহঁতে চলাই আছে, বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে BTC সম্পত্তিটো। একোটো কৰা নাই। মুঠতে এইবিলাক কিয় কৰিছে? ডিপাৰ্টমেণ্টটোতো দিছে, আকৌ যিটো জুডিচিয়েল কোৰ্ট মুছলপুৰত চলি আছিল ইহঁতৰ কেছবিলাক কিবাবিলাক, এতিয়া ৰঙিয়াত গ'ল। এইটো আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক। এইটো কৈ পেলাই আমি শেষ কৰিব নোৱাৰে। মুঠতে আমি কণ্ডেম কৰিছোঁ, আমি সেইটো কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰে। দিন আহক, দিন আহিলে আমি সেইবিলাক ৰাষ্ট্ৰপতি এচেণ্ট দিলে আমি জানো। তথাপিও সেইটো এই যিহেতু 6 শিডিউল এৰিয়া, সেইটো আইনগতভাৱে আমি কিবা একটা চেলেঞ্জ কৰিব পাৰি নেকি, সেইটো আমি চাই আছো। যদি আইনগতভাৱে কিবা একটা চেলেঞ্জ কৰি পেলাই ৰাস্তা আছে চেলেঞ্জ কৰিব, ইয়াৰ কাৰণে আমি চেলেঞ্জ কৰিম। যদি ৰাস্তা নাই আমি কি কৰিম? আমি চাই আছো লিগেল চাইডত ওদালগুৰি লোকসভা আমি পাবলৈ সক্ষম হয় না নহয়, 6 শিডিউল এৰিয়াটো চাই পেলাই এইটো আইনগত আমি চাম। স্যার উচ্ছেদক লৈ কি ক'ব স্যার? উচ্ছেদটো একপক্ষীয়ভাৱে হৈ আছে, মুছলিমৰ ওপৰত হৈ আছে। আৰু যোৱাকালি মই কি কয় বাক্সাত আহিছিলোঁ, এই যে আংৰাখাটাটো মানে দিব বুলি কিবা লিষ্ট বনাই আছে বুলি আমি শুনিছোঁ। সেইকাৰণে বেংগলী এৰিয়া আংৰাখাটাত গৈছিলোঁ, কিন্তু এতিয়ালৈকে নটিচ হোৱা নাই। কিন্তু ইহঁতে খুব ভয় খাই আছে আহিব নাকি এনেকুৱা। নাই, মই যাম, আজি ঘূৰিব যাম। মই গুৰিয়াজাৰত যাব, লালফুলত যাব, সেই দুটা জাগাত মই যাব। ফেৰেংগাই কি কৈছো? ফেৰেংগাই যোৱাকালি কৈছে যে বানাঞ্চলত থকা মানুহ কোনো কাৰণত হেৰি কৰা চব উচ্ছেদ কৰা হ'ব, কিন্তু প্ৰমোদ বড়োই কৈছে যে ছাৰ আকৌ এইবিলাক চিন্তা চৰ্চা কৰা হ'ব। এই দুটাৰ ফেৰেংগাটো BTCৰ মানুহেই নহয়, সি কি BTCৰ কথা কৈ আছে? যিটো 2008হে আহিছে, 2008হে আহিছে সি। বৈৰাগতো ফেৰেংগাৰ কথা কি কৈছে কোৱা নাই, মই গুৰুত্ব নিদিওঁ। কিন্তু BTCৰ মানুহ কোনোবা ক'লে মই চাম, কিবা ৰিপ্লাই দিব পাৰে নেকি। বৈৰাগত নহয় কোন? ফেৰেংগা আমাৰ BTCৰ মানুহ নহয় না, এই ধেমাজিৰ মানুহে। দেখাওকচোন ই প্ৰমাণ, পাৰিলে প্ৰমাণ দেখাওকচোন।
ফেৰেংকাই প্ৰমাণ দেখাওক এই ফেৰেংকাই বিটিচিৰ 2003 চনত আগত পৰা আছে নেকি এই 8 স্যার অসমৰ বিজেপিৰ গৃহকণ্ঠ লাগি আছে কি ক'ব ইয়াৰ এইটো মই একো কমেণ্ট নিদিম কংগ্ৰেছত কি হৈছে বিজেপিত কি হৈছে বা ইউ পি পি এলৰ ভিতৰত কি হৈছে ইয়াৰ ওপৰত মোৰ ক'ব লগা একো নাই মই একো নকওঁ মুঠতে বিটিচিটো ৰক্ষা কৰিব লাগে বাচাব লাগে ইয়াৰ দায়িত্ব আমাৰ সকলো ৰাইজৰ দৰং ওদালগুৰিৰ প্ৰাৰ্থী কোন হ'ব স্যাৰ বিপিএফ ওলাব আমিতো খেলিমেই দৰং ওদালগুৰি লোকসভাত আমি খেলিমেই কোকৰাঝাৰো খেলিব জিকিব আমি পাৰ্টি এতিয়া নহয় বহুত সময় আছে অকলে কাৰো লগত বন্ধু নহয় অকলে লোকসভা সমষ্টি ডিमान्ड कमिटि आरो लोगोसे उदालगुरि भेरगाव तामुलपुर बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि बिपिएफ दलनि माने हानजा बे हानजाया उदालगुरि लोकसभा समष्टि जानांगौ आरो थांनाय 11 तारिखआव जे फोसावनाय जोंनि ECI माने इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेनिफ्राय फोसावजानाय बे जितु फाइनाल माने माबाखौ जोङो डिलिमिटेसनखौ जोङो गोजोननाय मोनाखै जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया जों बेखौ दिनै रिजेक्ट खालामदों मानोना 6 मोनसे प्रोविजन दं 332 माने क्लज नम्बर 5 आव जे 6 एलेकानिखौ बाहेरायाव लांनो मोना दिनै 6 एलेकानि मोनद' समष्टि तामुलपुर गरेश्वर भेरगाव टांला उदालगुरि आरो माजबाद बे माने 6टा समष्टिखौ दरंनि मोनथाम आरो कामरुपनि मोननै समष्टि गासै 11टाजों दाजाबनानै दरं उदालगुरि बानायदों जों बेयाव गोजोननाय गैया मानोना बियो जोंनि संबिजितखौ भायलेसन खालामदों जोंनि 6थि सिडिउलखौ कारण बेयाव प्रभिजनाव होखानाय दंमोन 330 आरो लोगोसे 332 नि 5 नम्बर जितु क्लज बेयाव होखानाय दं जे समष्टि दायोब्ला जों बेखौ आलादायै खालामना होनांगौ होननानै बेयाव लिरखानाय दं 6 दलनिफ्रा आलादायै जोङो लोकसभा समष्टि मोनो आरो एमएलएफोरखौ आलादायै जों मोननो हायो दा दिनै बिथांमोना बेखौ भायलेसन खालामनानै अन्याय भाबै बिथांमोना एखेबारे जोङो दरंनि मोनथामजों आरो माने कामरुपनि मोननैजों दाजाबनानै गासै 11टा लोकसभा माने विधानसभा समष्टिजों मोनसे दरं उदालगुरि मुंनि बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया जोङो कुनु दिन जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरो जों बेखौ रिजेक्ट खालामदों आरो भबिष्यत जोङो खावलायबावदों जोंनि भारतनि इलेक्शन कमिशनारखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै आरोबाव जोंनि उदालगुरि लोकसभा समष्टिखौ थाबैनो बानायना होनांगौ बेयाव आसाम गभर्नमेन्टनिबो खैसारि दङ बेयाव जों हमनो हाखानाय आसाम सरकारा जिखौ बानायनो थिनदों बेखौनो बानायना हरदों जों बिदि हिसाबै जोङो माने मिथिना मोन्दों कारण जोङो एसे मिथिना मोन्दों आसाम सरकारा बहुत बार माने बिथांमोना सावरायदों बे बाथ्राखौ जोङो मिथिनानै मोन्दों गतिके बिथांमोना सरकारनि मथेसो बानायनानै होबाय जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नागिरदों आइना मा बुंदों बेखौ बिथांमोना नेवसिनानै गावसोरनि गोसो मथन बेखौ बानायनानै हरदों ओंखायनो जोङो बेखौ जोङो आजावनो जों हाया जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु बिटिसिनि एकर्ड जादों बे एकर्डनि 4.7 नम्बर क्लजआव बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बै समावनो मा कमिटमेन्ट जि समावनिखि डिलिमिटेसन जागोन बै समाव नोंथांमोननो 6 सिडिउलनि सिङाव थानाय जेसेबां गामि दं बेफोरखौ लानानै माने विधानसभा समष्टि बानायनानै होगोन एमएलएनि समष्टि बानायनानै होगोन आरो एमपिनि समष्टि बानायना होगोन होननानै बे 4.7 नम्बर क्लजआव होखानाय दंमोन रोखा लिरनाय दं गतिके बे लिरनायखौबो बिथांमोना दिनै आथिंजों जोगारनानै गावनि खुसि मटन बानायनानै हरदों बेयाव जोंहा गोजोननाय गैया जोङो ओंखायनो जोङो खावलायबावदों भारतनि निर्बाचन आयगखौ इमिडियेटलि सिन्था खालामफिननानै बेखौ जाहाथे उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै बानायनांगौ आरो बे रायजोनिनो डिमान्ड जोंनि बाक्सानि डिमान्ड जोंनि उदालगुरि जिल्लाबाखि माने डिमान्ड गतिके बे डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनांगौ जोबोर लाजिथावना बाथ्रा दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया जिखिनि 15टा समष्टि बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो माने बेयाव फान्डारि गैया मानो
माने 3079 खन रेभिनिउ भिलेज दं हाग्रा बंग्रा गासै दङ टोटेलि प्राय 9000 स्क्वायर किलोमिटार बे 9000 स्क्वायर किलोमिटार बेखौ जोङो 2300 10 फेब्रुवारिनो जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानाय हिसाबैसो दिनै माने बे 15टाखौ जोङो माने 15टा विधानसभा समष्टिनि एमएलए जों समष्टि जोङो मोननो हादों आरो लोगोसे मोननै जिहेतु एमपि समष्टि जाथावना जोङो उदालगुरि लकसभा समष्टि हिसाबै जायखौ डिमान्ड खालामदों 7टा समष्टिखौ लानानै जों डिमान्ड खालामदों बेयाव टोटेलि जोंनि भटारा माने 12,22,666 जन दङ गतिके बे 12,22,666 जन बे भटारखौ दिनै नेवसिनानै बिथांमोना गावसोरनि खुसि मथन बेखौ बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया आरो जोङो बेखौ थिखार होदों जोङो बेनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया जागोन जोङो आयेनजिबिफोरजों जोङो सावरायगासिनो दङ बेखौ आयेननि गेजेरजों जोङो फाइट खालामगोन जों बेखौ पार्टि लेभेलावबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगो लोगो जोङो उदालगुरि लकसभा समष्टि डिमान्ड कमिटि हिसाबैबो जोङो सावरायनाय जादों बे हिसाबै आयेननि गेजेरजोंबो जोङो बेखौ नाजाबाय थागोन बेनि बेलायाव नोंथाङा सासे बिपिएफ दोलोनिफ्राय माबायदि बुंनो सानोखि जोंनि बर' हारिया जोबनो थांगासिनो दं होननानै एकदम बेयो राइट बाथ्रा नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा मानोना बिथांमोना 6 सिडिउलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एखेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया बिथांनि स्टेटासा दिनै केबिनेट रेंकनि नंलिया अनलि चिफआल' केबिनेट रेंकनि गतिके बेखौबो लांनाय जाबाय दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जोङो मोननो हादों भारत सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै बानायबाय डिग्रेडेसननि माने नेरसोनथि बियो गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौसो नुनो मोनबाय दाख्लैबो रिसेन्टलि दिनै 1 सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि सिजिएम कर्ट दंखायोमोन मुसलपुराव बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेसन गरेस्वर पुलिस स्टेसनखौ दिनै माने रङिया कर्टआव बेखौ लाबोबाय जों बेखौ थिखार होदों दिनै प्रमद बर'आ मा बुंदों बिनि थाखाय खामानि माव बिनि थाखाय मानो बिदि लांजानांगौ जायखौनोखि जोङो 2300 उनाव जोङो मोनखाबाय आयेन जाबाय भारतनि संबिजिताव हाबखाबाय बे हाबखानायखौनो दिनै मानो जोंखौ नेग्लेक्ट खालामखो गतिके जोङो बे हिसाबै जोङो गोजोननाय गैया दिनै आसाम सरकारनि माने सायावबो जोंहा गोजोननाय गैया मानोना बिथांमोना दिनै मोनफानि उनाव मोनफा एकदम जोंनि पावारफोरखौ लांनो थाखाय नाजागासिनो दं जेरै जोंनि बेयाव लिरखानाय दं 6 सिडिउलाव डिसिखौ जोङो बाहायनो हाया आरो बाहायनांगौब्ला बे आयेन जानानै फैनांगोन आयेन मथे जोङो बिदोंमोन नाथाय बे आयेनखौ नेवसिनानै बिथांमोना होआलाबासिनो दिनै डिसिनियाव 16टा डिपार्टमेन्टखौ जाबसिनना होनानै दिनै बिथांमोना जोंनि उन्नयनखौ एकदम फासयनानै दोनबाय जोंखौ 50 बोसोर फासयनानै दोनबाय दा बेनि थाखाय जोङो फिन खावलायहरदों रायजो राजाफोरखौ जोङो एक गुट जानानै राजखान्थि भाबैबो जोङो एक गुट जानानै जोङो फाइट खालामनांगोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि जिथु मोनखानाय 6 सिडिउल बे जाहाथे माने पावारा जों थाफिनो बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ एक गुट जानानै जोङो एकदम फाइट खालामनो थाखाय आङो दिनैनि माने बे नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय दा नेक्स्ट चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन